हाय बिथांमोननि बे उन्दै गथ'सा सासे दं हिनजावसा गथ' बेखौ जोंनि मानगोनां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि मानगोनां केबिनेट मिनिस्टार इउजे सारमोन बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों दिनै पाटगावआव थानाय मोनसे कस्तुरबा बालिका बिद्यालयआव सोसननाय जासिगोन होननानै बिथांमोना डिक्लेयार होलांनाय जाबाय। दा बेखौ जोङो हयथ' दिनैनि बे फोरबोआ जोबनायनि उनावनो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जासिगोन। आरो दिनैनि बिथांनि बिसिनि थाखाय मोनसे मोजां सिन्था खालामबाय थादों। दिनै जों नोंथांमोननि मिडियानि सिगांजों बुंथ'लिया। दा फैबाय थानाय समाव नोंथांमोनानो मिडियानि मानसिफ्रानो मिथिफिनखागोन। जेब्ला रिजाल्टआ जेब्ला जाफुंसारो अब्ला नोंथांमोनहा मिथिगोन आरो बे कस्तुरबा बालिका बिद्यालयआव जेसेबां क्लास टिम दङ दा मिथिनो मोननायाव 12 क्लाससिम दङ होननानै मिथिदों। बे 12 क्लाससिमाव बिथाङा बे स्कुलावनो फरायबाय थानो हागोन। दा बेखिनिखौनो जोङो फोसावनानै होनाय जायो। नोंसिनि दायनिगिरिखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै। दा सप्ता खनसेयानो जाबाय। मा खावलायनो सानो, मा फोरमायनो सानो? दा बेनो मा नारसिननो सानो नोंथांमोना? दिनैहाय जोंनि पार्टि लेभेलनिफ्रायबो जोङो बेखौनो बुंदों दिनै सरकारनिसिम आरो आयेना जेरै थिनदों आयेना जेरै लांगोन आयेननि नियम निथिया जेबायदि बेबायदिनो साजा होनायखौ दिनै जोङो जेब्लायबो लुबैयो। नाथाय दायनिगिरिया बहाबा खारखोमानानै थाबाबो गनाय नङा। बे सानसे समावबो नुजानांगोन। दा बियो सोरबायदि मानसिया गावदों, माबायदि लाइननि मानसिया गावदों आरो सोरनि निर्देशआव बेफोरबायदि जादों बेफोर तदन्तआ निस्सय नुजाजोबगोन आरो बिनि फोरमाना जों लासैनो मोननो हागोन, थाबैनो मोननो हागोन।